maya faro tangi gange khorcha charai thike जों ट्राइ खायो जेरै दङ माने जों जेसेबां मानसिया खरचा बर' खै दं लाया जों जे मानसिया कलम थिखला लायो बर' होनो थांनानै ओंके अ थानि जे कक्सिन जामुं गासाका अबनति आं गनि माने बखाते साना मुसुङो ओंके कक गाके बरं निबो पारानि हाजालो होगांके बरं खरनो बंनि साइडनि जे माने हस्पिटाल तुबुमानि आबनि सिगां दिनि साइडनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाजाल नि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राइ खायो जा बरं साका जे बरं नंगो ट्राइ खायो जाखने नंगो ट्राइ खायो जे फुं इंलिया आफु बरं किन्तु हस्पिटाल तुबुखा हस्पिटाल सपाइते नि अलरेडी बरं फुङो सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटाल सपायो ता ओंके आजराव बंग लगी लगी नंग एग्जामिनेशन खाइ लगी लगी साका जे माने जेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड नालिया अलरेडी जेरायनि माने डिस्ट्रेसिंग दङते आं जेखु नायखा बिनि आं कोनसे माने खरां खनालिया हार्ट साउंड खनालिया होगांके बुमा अलरेडी एग्जॉस्टिंग जा बुमा खा तेकाइसांके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डकुमेंटेशन होगांके ओंकाय तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर नाहिया उइ दङ आबो हाइजा फानकरि एकदम एग्जॉस्टिंग जा तांनि के बरं नियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राइ खैजा बरं ओंके लगी लगी न आं गंनो रेफारि रहरका तांनि के फिटल डिस्ट्रेस दङ माने आं गंनो अलरेडी नो रेफारि रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नाङि मानो बा एनआईसीयू माने बंनि निकु केयर नाङि मानो आमबगे आं गंनो रिहरका बिनि बुमानि बागिबो चेराइनि माने तामने गाहाम आउटकाम नि बागि आं गंनो रिहरका किन्तु थांते थांते न बरं बाखा लामा बाखा गबरं जे फुदिसाव सपाय थांके आफु चेराइ अलरेडी नो डेड कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आबहार करि ओंके आबो माने आं बुमानो बसाका बुमा संनो बां पार्टीनो माने तामने बुजि रेखा पार्टीनो बा आं साका इनफॉर्म खाइके अलरेडी नो अब माने तामने नो मिचाराइ करि खाइनि आं बंग डिक्लेयर खाइबे माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो